दिनै बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि 80थि गायसननाय सान फालिथाय 80थि बोसोरारि जथुम्मा आरो गौथुमनिनो 20थि लाइमोन दानथामारि जखनथाय बेयो दिनै सालबारि बाथौ थानसालि बाक्सा जिल्ला सालबारियाव जागासिनो दङ। बे हाबाफारियाव जोङो जोबोद मेहेरगोनां हाबाफारिजों जों साननैनि हाबाफारिजों जों खुंफुंनाय जादों। लोगोसे दिनै जोबथा हाबाफारि बायदि जों गेवलां मेलाव जोंनो लिंहरजानाय मानगोनां गाहाय आलासि मिरु लाइमोन BPFनि मानगोनां लेङाइ आफादगिरि बिथां कास्तम बसुमतारी सारखौ जों गाहाय आलासि महरै लिंहरनानै लाबोदों। लोगोसे जर'खा आलासि महरै लिंहरनानै लाबोदों सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि बिथां बिक्रम बसुमतारी सार, लोगोसे हादान थुनलाइयारि आयदानि मानगोनां आफादगिरि नेहाथारि आरो गुबुन गुबुन आयदानि मानगोनां बिबानगिरि बिथांमोना दङ। लोगोसे बे हाबाफारियाव हालामनि सालबारि हायार सेकेन्डारि स्कुल, सालबारि हायार सेकेन्डारि स्कुल, हाथरखि फरायसालि बे हालामनि लोगो नांनानै जों गोदान गोजाम खन्थाइगिरि जथुम लिंहरनाय जादों। बे खन्थाइगिरि जथुमाव हालामनि खन्थाइगिरि बिथांमोना बाहागो लानानै जोंनि जि मावनो लानाय हाबाफारि खन्थाइगिरि जथुमखौ मेहेरगोनां खालामदों होननानै बुंनो हायो। जोंनि बे हाबाफारिखौ सालबारियाव खुंफैनायनि नोजोर आरो थांखिया थारैनो बे हाबाफारिखौ जों सालबारियाव खुंनायनि गुबै थांखियानो जाबाय जोंनि इयुन जेनेरेसनखौ जोङो थुनलाइ मुलुगाव लिरनाय मुलुगाव गावनि खन्थाइयानो जा गावनि सुंद' सल'आनो जा गावनि रायथाइयानो जा सोरजिदान थुनलाइजों बा गागि थुनलाइजों जोङो सालबारि एरियानिजों लोगोसे गासै आसामनि बिथांमोनखौ जों थुनलाइनि फारसे जौगाखांहोनो जों बे थांखि बे सालबारि हालामाव लाबोनाय जादों। लिरगिरि गौथुमा 2018 मायथाइयाव गायसनजादोंमोन सापागुरि चिरां जिल्लायाव। फैयै 2019 मायथाइनिफ्राय लिरबिदां लावारि लाइमोन थुलुंगा बान्था होनाय जादोंमोन गौथुमनि। बेनि दानगुरिया जादों दिगन्त लावारि, साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि आरो बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि मानगोनां गायसनगिरि आफादगिरि बिथां दिगन्त लावारिया बे बान्थाखौ होनाय जादों। बे बान्थायाव गासै 5,000 रां, बेनिफ्राय बरायलाइ गांसे थायो, बेनिफ्राय मान बिलाइ थायो। बे लिरबिदां लावारि लाइमोन थुलुंगा बान्थायाव जोङो बोसोरफ्रोमबो होबोबाय थानाय जायो। देग्लाय बे बान्थाखौ मोननो हादों गवालपारा जिल्लानि मानगोनां लिरगिरि सासे स्कलार बिथां कृति कमल स्वर्गियारिया गावनि सोरजि अख्रांनि हाथरखि सल'मा बिजाबाव। बिथांखौ जों दिनैनि बे गेवलां मेलाव जोंनि बरायलाइ आरो मान बिलाइजों बिथांखौ मान बावनाय जादों। लोगोसे 2025 मायथाइयाव साहित्य एकाडेमि बान्था मोननो हानाय बिथां अमर खुंगुर बर' बिथांखौबो जों बे हाबाफारियावनो मान बावनाय जादों। लोगोसे मान बावनाय जादों जोंनि बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि मानगोनां गायसनगिरि गाहाय नेहाथारि सोरजि बसुमतारी बिथांखौबो। लाइमोन लिरगिरि गौथुम महरै फैबाय थानाय समाव लाइमोन लिरगिरिफोरजों माबायदि हाबा मावलांफागोन बा लाइमोन लिरगिरिफोरा माबायदि हेफाजाब होलांगोन होननानै नोंथांमोना? थारैनो जोङो गोबां थांखि लादों। जोंनि अल आसामाव मोनफ्रोमबो जिल्लायाव जों बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि जिल्ला आफाद दानो होननानै सिगांनाय जादों। ओरैनोब्लाबो जि समनिफ्राय बर' लाइमोन लिरगिरि गौथुमा दाजादों बे समनिफ्राय अल आसाम जोङो बाक्सायानो होन, उदालगुरियानो होन, क'क्राझारानो होन बा गुबुन गुबुन इउनिभारसिटि कलेज बा हालामानो होन, लोगोसे बेनि अनगाबो जोङो थांनाय 2022 मायथाइयाव नेपाल हादोरनि जापा ओनसोलाव जोङो बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि बोसोरारि जखन्थाइखौ लाहैनाय जादोंमोन आरो।